लोगोफोर नै दा जोङो सिक्किम मोनफैनानै गारिखौ पार्किंआव दोननानै दा वाटारफल नायनो फैदों। जोबोद अखा दं, अखानि थाखाय एसे प्रब्लेम जादों, साथाबो गैया। दा सर पाइनएप्पल वाटरमेलन मिक्स फ्रूट खाइए, आइए मीठा मीठा नै नाय बोरै नुयो। बेनो जाहैबाय दै बाज्रुम। एसे फट' हारि लागोन, बिनि उनाव जों मनेस्ट्रि नायहैगोन सिक्किमनि। दंफैयो टाक्सि भिउ, सिक्किमनि मोनसे समायना मोजां माबानाय भिउ नुयो बेयाव, खिन्थु दिनै बोथोरनि थाखाय नुला। सिरिजों लास ओंखारदों गारिनिफ्राय, लास मेंखादो जोबोद। हायनारिफोराव जोबोर गोजौआव, हाजोनि गोजौआव जों गाखोलांगासिनो दङ नै। अखायाथ' गारबाय, खिन्थु जोंनि गाखोनाया माने मोजां जों प्लेनाव मोनबाय फैबाय गोजौनिफ्राय। बेयावबो सिक्किमनि कास्टम गाननो हायो। बोसोर गोदान ओरैबायदि सोहोर नोगोरफोरखौ नुजोबोमोन, बोसोर गाज्रि जादोंब्ला। बेफोरबो टाक्सि भिउ। सुइसाइड पइन्ट नैबेयावबो जाय गोसोनायखौ मोनलाया बिसोर सुइसाइड खालामफैनो। नै मोनलायै आत्माया गाबबाय थादों दाउ जानानै। नायदों बिनिफ्रायनो सुइसाइड खालामो बे जायगायाव। मा होनो सुइसाइड खालामनो थाखायबो नै एफा मोजां लामा होखायो, बेखौनो बुङो माबा सुइसाइड पइन्ट। गेंटकनि बेयाव सानाबो जानो हायो, साना जानानै उनाव प्लानिंफोरखौ खालामनो हायो आरो जोंनियावथ' बिदि नुवा, हिन्जावसा मानसिफोरखौ सिरिसोना हायो, खिन्थु बेयाव नुगोन आरो हरफोरनो होनि। जोंनि आसामावथ' गाज्रि सोलिदों, माने बोथोरा गाज्रि जाबायना, नङाबाथ' मोजांसो नुगौमोन। माने मा होनबावगोन, क्लिन नुहराखै आरो बिदि जादों। हाखर बिराद गोथौ। टाउन दङ। और निकलने के लिए
फैसिगोन ओरै फैगोन नायगोन सारा